हाय लोगोफोरनि दिनै आङो फिन खनसे नोंथांमोननि सेरावनि दान्दिसे सम जाफैबाय नुजाफैनायनि कारनानो जाहैबाय आङो जितुनाखि सिगाङो 1 माससो सिगां जाबायमोन ना आं नोंथांमोननो आयुर्वेदिकनि मोनसे थावनि सेम्पल जितुनाखि आङो थाव खानायाव फुननानै खानाय गनायनि जेंनाखौ जितुनाखि आङो फोसाबनो थाखाय आयुर्वेदिकनि थावनि आङो भिडिअ बानायदोंमोन ना बिनिनो आङो दिनै खोथा फोरमायनो नोंथांमोननि सेराव आं दान्दिसे सम नुजाफैदों आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौबो सिगां जेरैबायदि आंनि भिडिअखौ नायनानै अनसायदोंमोन बेफोरबायदिनो दिनैनि भिडिअखौ नायनानै अनसायलांगोन ओमफ्राय आङो बेखौनो दिन्थिनो होननानै आं दान्दिसे सम नुजाफैदों नोंथांमोननि सेराव जेसेबांखि गोबाव जाया मानो भिडिअखौ नायजोबबानो जाबाय 2 मिनिट जा 3 मिनिट जा आरोना जायखिजाया नायजोबबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां नाङोबा लाइक खालाम लोगोसे बेजों लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैयोबा प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेलेकफोरखौबो अन खालामना लाबानो जाबाय जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोबा नोंथांमोनसिम थाबैनो नटिफिकेसन सफैयो आरोना ओमफ्राय नैबे थावनि रिजाल्टआनो जाहैबाय आङो जितुनाखि थावखौ इउज खालामनाया मथथे आङो नैखिनि थांबाय दायो मास मोनसे बारबाय मथथे माने 1 मान्थ बारबाय आरोना बारनानै बिनि आं रिजाल्ट मोननायानो जाहैबाय जितुनाखि खानाया गोबां गयोमोन ओमफ्राय बे खानाय गोबां गनायनि जाहोना माने एसे खमायदों आरोना एसे खमायदों गनायफोरा एसे खमायदों ओमफ्राय बिनिफ्राय जितुनाखि ग्रोथ जानाय जितुनाखि खानाय गैयिफोराव खानाय सोमजिखांनाय बेफोरो माने बारा मोजां जानाय मोनाखै आरोना आङो नाथाय खानाय गनायनि खामानियाव गोबां माने मदद खालामदों नैबे जितुनाखि आदिबासि हेयार अइलआ ओमफ्राय खानाय ग्रोथ खालामनाय जितुनाखि खानाया थाबनो जितुनाखि गनानै जोबनायखिनियाव जितुनाखि खानाय रोदोमफिनो होनना बुङोना बे जितुनाखि आङो सोमजिनाय नुनो मोनाखै नाथाय बे सोमजिनोबो हागौ उनहालागै माने टटेलि माने बेखौ 6 मान्थ इउज खालामनो होदों नालाय मथथे बे 6 मान्थनि गेजेराव जुदि जायोब्ला बेखौ 3 माहसोनि उनाव प्रमानफोर मोननो हागौ जानांगौ इमान खानाय गनानै जितुनाखि लांदां जाजोबनाया अकस्मात माने थाबनो रोदोमफिनगोन बेबो नङा होमब्ला बेनिखायनो माने सम नांगौ जानो हानाय बेनिखायनो आङो सानो माने बेखौ जितुनाखि दाथ' इसांखिनिल'सो जोबदों नालाय ओमफ्राय बियो जितुनाखि जोबोब्ला खामानियावबो होनो हानाय नाथाय बियो खानाय गनायखौ गोबाङैनो मदद खालामदों आरोना बेनिखायनो आं सानो सोरबाफोर खानाय गनायनि जितुनाखि जेंनायाव दङब्ला नोंथांमोनाबो आयुर्वेदिक हेयार अइलखौ जितुनाखि अनलाइनाव अर्डार खालामनानै लानो हागोन आरोना ओमफ्राय बिनि अनलाइनाव अर्डार खालामनाया ओरैबायदि फ्लिपकार्टआव खालामनाया बांसिनानो फेक फैयो ओमफ्राय मा होनो जितुनाखि जोङो बिसोरनि माने जितुनाखि बथलाव मा होनो बोरैबा नाम्बारा नै बिसोरनि बथलाव बिसोरनि नम्बर दंखायो नैबेयाव मबाइल नम्बर दंखायो सोरबाफोर गोसोब्ला माबानो हागोन आरोना बिहरना लानो हागोन आङो बे नम्बरखौ आं जितुनाखि माबायाव होना होगोन भिडिअनि कमेन्ट बक्सआव होना होगोन नोंथांमोना जायखिजाया नायनानै कल खालामनानै सिदा माने वाट्सएप भिडिअ कलिं खालामनानै नोंथांमोना नायनानै डाइरेक्ट बिहरना लाबानो जाबाय आरोना जाहा थाहा नायालासिनो बिहरना लानो नाङा नंखाय थावबो माने पेक खालामना हरनाय जायो गोबाङानो फेकबो फैयो बेनिखायनो माने आरो फ्लिपकार्टनि थ्रुयैथ' बिहरनो नांखाया आरोना नोंथांमोना माने बिहरोब्ला गोबां प्रब्लेमाव गोलैगोन माने खानाय गनायखौ हमथानांगौआ बांसिनसो गना थांगोन आरोना बेफोरबायदि जानो हागौ बेनिखायनो बेखौ बिहरोब्ला बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों माने कल खालामनानै डाइरेक्टलि भिडिअ कलिं खालामनानै नोंथांमोना नायनानै सेलेक्ट खालामनानै बिहरना लाबानो जाबाय मा प्रब्लेम जादों खानायनि बेफोरखौ बुंथिनानै मोजाङै बिहरना लाबानो जाबाय आरोना ओमफ्राय बिनि फुननायनि नियमफोरखौथ' आङो सिगांनि भिडिअआवबो बुंदोंमोन नामाथाय बारा गोसोआव गैलायलांला थेवब्लाबो आं दिनै खनसे बुंनानै होबावदिनि आङो माने बेयाव लिरनाय दंखायो गासैबो बथलनि सायावनो लिरनाय दंखायो नैयावनो फरायनायबानो मिथिगोन आङो दायो सिम्पोल दसे सम आङो नोंथांमोन नायनानै बुंनोसै बेखौ गिबियावनो नोङो एप्लाइ खालामोबा माने इउज खालामोबा बाहायोब्ला जितुनाखि नोङो उन्दुनायनि एसे सिगाङाव जितुनाखि खानायाव नोङो बे खानायाव बेफोरबायदि खानायाव आंनियाव दा थाव फुनदों नालाय ओंखायनो थाव फुननायखाय माने नैखौ खाना लादों आरोना माने थावारि बोहैबोयो नालाय बांसिनानो ओरैजाय गाहायथिं बोहैबोयो बेनिखायनो आं बेखौ खाना लादों ओमफ्राय नैबे खानायाव जितुनाखि नैबे थावखौ उन्दुयैनि एसे सिगाङाव माने ओरै फुनदो आखायाव लादो हमना ला आङो एसे सेम्पोल नोंथांमोन एसे दिन्थिबावनि ओरै लुना लादो जितुनाखि आङो आखायाव लुना लाबाय नै एसे फैबाय इयाव थावा ओमफ्राय ओरै खालामदो ओमफ्राय ओरै लासैनो ओरै खालामदो ओरै लासैनो माने सिंहालागै थांनाय बायदि खानायनि सिंहालागै थांनाय बायदि ओरैजाय माने मासाज खालामना लाबाय था आरो माने नानानै लाबाय था आरोना ओरैजाय नाना लाबाय था जेसेबां सम लायो एसेबां सम लाथों खोथा गैया ओरै माने मासाज खालामनानै लासै नाना लाबाय थादो ओमफ्राय सिंहालागै जेला थांजोबो थावा माने नोंनि खानायनि सिङाव खानाय रोदोमबोग्रा जितुनाखि दङना खानाय रोदोमबोग्रा बे सिंनि मोदोमहालागै जितुनाखि सौहैजासे माने सियोबाथाय गिसि जायोब्लाथाय आराम ओरै मासाज खालामबाय थानानै लासै आरोना खानाय गगोन नालाय लासै ओरै खालामबाय थादो खालामनानै ओमफ्राय आरामनो बिन्दासनो ओरै खालामखांबाथाय उन्दुनानै ओमफ्राय सोराङोब्ला फुंनि सम जेब्ला फुं जायो फुंनि जितुनाखि नोङो फुङाव खैथायाव सिखारो बे नोंनि खोथा नङा होमबा ओमफ्राय फुङाव सिखारोब्लाथाय ओमफ्राय नोङो जितुनाखि सेम्पुथ' बाहायखायो जानांगौ खानायाव सेम्पु इउज खालामखायो जानांगौ ओमफ्राय सेम्पु इउज खालामोब्ला सेम्पुखौ दुगैनाय समाव खर' लोबनाय समाव सेम्पु माबानानै ओमफ्राय सुनानै आराम लाबानो जाबाय आरोना स्र' सुना लाबानो जाबाय होमबानो माने बिनि माबाया जितुनाखि मा होनो सप्तायाव जिखुनु सप्तायाव नोङो खनथामखौ सप्तायाव खनथामखौ जुदि बाहायथारो आरोना नोङो खनथामखौ बावोब्लाबो
खोनथामखौ बाहायथार नोङो उन्दुनायनि सिगाङाव फुनि लाबाय था खोनथाम माने सप्तायाव खोनथामखि नोङो बाहायबाय था ओमफ्राय जिथुनाखि बेखौ हिन्जाव मानसिफोरा बाहायनोब्ला बेखौ मास मोनथामल' बाहायनो हागोन खानाया गोलाव नालाय ओमफ्राय हौवाफोरा बाहायोब्ला 6 मासखौ आरामसे सोलिनो हागोन आरोना ओमफ्राय ओंखायनो हिन्जावफोरा बिहरोब्ला 1 लिटार बिहरना लाबानो जाबाय आरोना बिनि दामाथ' बेसेबां होनना बुङोब्ला आंनि सिगांनि भिडिअखौ नायबा मिथिगोन नोंथांमोना थेवब्लाबो आं दायो खनसे बुंना होदोनि नैबे आधा लिटाराव 1500 गोलैगोन ओमफ्राय 1 लिटार लायोबा नोंहा 500 डिसकाउन्ट जागोन 2500आवनो मोननाय थांगोन आरोना बेखिनियानो आरोना जासिखिनि आं एसे फोरमायनो गोनां थानाय जिथुनाखि आं सिगां भिडिअ बानायनायलाय बेनिखायनो आं दिनैनि भिडिअआव एसे नोंथांमोननो फोरमायना होबाय जायखिजाया बिनि मदद खालामनायानो जाहैबाय दायो 2 मास जाद्रायाखै 1 माह बारबाय नालाय जिखुनु बे 1 माह बारनायनि गेजेराव आङो जायखिजाया प्रुफ मोननायानो जाहैबाय खानाय गनायखौ होबथादों ओमफ्राय खानाय रोदोमनायखौ आं दिनैसिमबो नुनो मोनथ'वाखै नाथाय फुनजोबोब्ला नुनो मोननोबो हागौ आरोना जुदि नुनो मोननाय बायदि जायोब्ला नोंथांमोननो बेखौबो आङो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायफिनगोन आरोना दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आं एसेबां खास नङा बे थावनि बागैनो आङो माने फोरमायनो होननानै दान्दिसे सम नोंथांमोननि सेराव जाफैदोंमोन आरोना थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों लोगो मोनफिनसिगोन आरोना बाय बाय